जेब्ला जोंनि एनडिएफबिनि गोजोन गोरोबथाया जानानै थाङो अब्लानिफ्राय 5 बोसोर सोरबा सासेया खुंथायाव दङमोन। 5 बोसोरा थांबाय। 5 बोसोरावथ' सोरनिबा नन हाइनेस केसफोराथ' जोबनानै थांबाय आरो लोगोसे जों लुबैदोंमोन सार रन्जन दैमारिनि बाथ्रा। 5 बोसोराव जों सारखौ मोनफिनगोनदां बेफोरबायदिखौ आसा गोबां खालामना थादोंमोन। दिनै 2026 दिनै 1 थारिख हाबजेनबाय। दा जोङो मोनसे आसा खालामनानै दंबावो 5 बोसोर हाग्रामा महिलारी सारनिसिम मोनसे आसा खालामनानै दङ। बिथाङा राजुहुवा भाबैनो मोनसे खौरां बिजोङाव सार हाग्रामा महिलारीया बुंदोंमोन जेब्ला इउपिपिएलआ खुंथायाव दङमोन अब्लानि समाव बाइट बा माखासे मिडियाफोरनि सिगाङाव बुंनानै लादोंमोन आं खुंथायाव थायोब्ला रन्जन दैमारिखौ बरनगोन। दा सारा पावाराव फैबाय, खुंथायावबो फैबाय। जों नेनानै थागोन सार, आसा खालामनानै थागोन। बुंनायजोंल' जाया, मावनाबो खोन्थानांगोन। दा बिपिएफ दोलोआ खुंथायाव फैनाया बारा गोबाव जायाखै। 6 दान जायाखै, 4 दानबो जायाखै, बा 5 दानबो जायाखै। थ' आं दिनै बे मोनसेखौ ट्रेलारफोर बायदि बाथ्राखौ बुंजेनदों बा फोरमायजेनदों। नुलांगोन, जोंबो नेनानै थागोन सार। आसा खालामदों 2026आव सार रन्जन दैमारिया बिनि केस लोगोसे जाय एनडिएफबि सोद्रोमाफोरनि हाइनेस केस बियो जाहाथे जोबो। बावहाय जाय एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो दायित्व दं। एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा सार हाग्रामा महिलारीजों लोगो हमनानै सावरायनानै जायफोर हाइनेस केस जों दिनैसिमबो भुक्तभोगि कट गानांबाय थायो। एभ्रि मान्थ जों कट गानाङो। दा बेफोरबायदिखौ एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्राबो सार हाग्रामा महिलारीजों मोजाङै सावरायलायनानै जाहाथे एनडिएफबिनि जायफोर हाइनेस केस गोनां बिथांमोननि केसा थाबैनो उदांबो जायो। एनडिएफबिनिफ्राय जुदि हाग्रामा महिलारी सारनो जेबो जुदि बुंहैयाब्ला खुंथायाव थाग्राया रावबो मावनो हानाय नोंनो जासिनानै नों उमुक मोना फै होननानै रावबो लिंनाय नङा। दिनैनि बे बोथोरा बा थांनाय 5 बोसोरावबो सेम बेफोरबायदि जादोंबो जानो हागौ। जायनि जाहोनाव 5 बोसोराव एनडिएफबिनि हाइनेस केसखौ फोजोबनो हायाखै। फरायसा आफादनि आबसु जायखौ बुंदों बिथांमोनाबो खौरां बिजोङाव बुंबाय थायो, सम सम बुरखाङो, रायखाङो। दिनैहाय आं बेखिनिखौल' बुंगोन, एनडिएफबिनि मोननाय मोनि जायफ्रा हार्डकर एनडिएफबि थार 4 लाखखौबो मोनबावाखैदां सोरबा दिनैसिमबो। आं दिनै बुंबावगोन बेखिनि बाथ्राखौ। जाय एनडिएफबिनि हाइनेस जायफ्रा दिनै हार्डकरफोर बिथांमोननि थालांनायनि खार'ना नैबे मोनसे। आं बेखौ बुंगोन, आवगोलबो बुंदों, दाबो बुंगोन। बावहाय थालांनायनि खार'ना ओरैबायदियाव, नोंथाङा सोरबा एनडिएफबिनि हार्डकर गथ'आ एनडिएफबिया 4 फेक्सन जानानै दंमोन। सोरबाया आरआव थाबाय, आरनिफ्राय आरो गबिन्दनाव थांबाय, गबिन्दनिफ्राय धीरेनाव थांबाय, धीरेननिफ्राय एसआव थांबाय। बेफोरबायदियाव बिथांमोननि डकुमेन्टसा बा बिथांमोननि लिस्टआ
थालांदोंबो जानो हागौ। बेफोरबो मोनसे प्रब्लेम। बिनि थाखायबो थालांदों जानांगौ। गोबाङानो गोबां बुंदों 5 लाखखौ जों मोनाखै बा 4 लाखखौ मोनाखै। अनसुंथाइनि सायाव सारा खनसे भिडिअ खालामनानै हो। जों भिडिअ खालामनानै बुंना होनाय लगे लगे जुदि मोनोब्लाथ' मोजां बाथ्रा बा रंजाथाव बाथ्रा। थांनाय 5 बोसोराव बिथां मानगोनां श्रीजुत डायनामिक लिडार गबिन्द चन्द्र बसुमतारी, मानगोनां डायनामिक लिडार श्रीजुत सार प्रमद बर' बिथांमोनाबो मावहोना होनो हायासै। हाइनेस केसखौबो फोजोबनानै होयासै। आसा खालामदों बे बाराव हाग्रामा महिलारिनि अननायावहाय NDFBनि माखासे हाइनेस केसफोरा जोबनानै थाङो। लोगोसे 2026आव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गाव खुगाजों बुंनाय बायदि सार हाग्रामा महिलारिया पावाराव फैबाय। बे हिसाबै बिथाङा बरननानै होयोब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनगोन। आरो लोगोसे BPF सरकारखौ रायजो राजाफ्रा फिन आरोबाव 5 बोसोराव गोबां थांनाय बाराव जेरैबायदि केम्पेइन खालामदों बेफोरबायदि जाहाथे केम्पेइन खालामनो नांनाय नङा बायदि मोनदों। दिनैसिमबो रायजो राजाफ्रा NDFB होननानै बुङोब्ला आखाइनि खोमोनफ्रा गसंखाङो, सिदा जायो, गोसोआव गोजांस्रिउ मोनखाङो। NDFBनि बाथ्राखौ रायखाङोब्ला फेक्सनजों खोथा गैया। NDFB होननानै बुङोबा गोबां जायगायाव दासिमबो आखाइनि खोमोनफोरा सिखांफिनो। थ' आसा खालामदों 2026आव जोंनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा रन्जन दैमारिजों लोगोसे हाइनेस केस लोगोसे जायफोर दासिमबो जेलाव दं बिथांमोनखौ उदां खालामनानै होयो। आरो लोगोसे आं NDFBनि दैदेनगिरिफोरखौबो खावलायगोन, सोरबा इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBयानो जा, एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशनानो जा, बिथांमोना हाग्रामा महिलारि सारजों सावरायनानै मोनसे मेम'रेन्डाम बायदि गथायनानै हो। नङाब्ला रावबो खुंथायाव थाग्राफ्रा गोसो होनाय नङा। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।